गरम बोथोर जानाय लोगो लोगो माथा जिखौ बनो लुबैग्रा जाबाय जेसेबांनो फुराना माथा इसेबांनो उन्दुनो मजा आरोना दा बायदियावहाय रायजो राजाफ्रा माबायदि सानो आंना हले जेसेबां माथा एसे जिसोलायनाय जिङाव बेफोरखौसो हानखांजोबो आरोना नैबे गरम बोथोरावहाय ओंखायनो बारा जिबाय माबायनानै गारजाया बोराय जियासो एसे थान्दा सान्थि खालामो बेडशिट सोलायनानै सोनाबार आंहाबो एसे थान्दानो नै बोराय जाथारबायहाय आंनाबो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब थामखौ फेनखौ सबर बावबाय सय माजियाव फंबाय नाय महर लानो सोनाफोर दाम गैयिनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद सायलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय आङो मोखांफोरखौनो बारा देखायबायनोसो लाजिलायलांबायहाय एकदमबारे नायनानै आंखौबो खारग्रा नुग्रासो ओंखारबावबाय आरोना ओरैबायदि खारखागोन बियो सानसेबाबो होलायलायनायसो दहाय फुङाव बिदिसो कमेन्ट फरायनो मोनगुलायबायना आङो एकदम खंख्रिख्रिलायबावसोनो आरोना आङो ओरैबायदि कमेन्ट हरदों कमेन्टखौ दानाखै आं रिप्लाइसो होदों आं सोनाफोर नायफ्लांबा नुफ्लांबा मिनिनानै थैगोनसो आरो जात कमेन्ट मोननो हागौ आंबो रागाबो जोङाखै मिनिनोसो ओंखारदों आङो नुदों बेस्रा खंख्रिख्रि नुदों खोमा आरो मालाय गारग्रा नुदोंबो जानो हागौ नुनायखौसो बुंदों नालाय न' टेनसन आरोना बे आंखौ मोजां जोबथासिम नायलांबाय थादों खारा खिसानि खारबाय बायनोबो हागौना नुगोन आरोना एकदम नायलांबाय थाबानो जाबाय अननानै दे नोंथां थ' नायलांबाय थादों बिदिब्ला नोंथांमोना आं दिनै न'साव मा सेयार खालामलांनो हायो ओमफ्राय एसेयावनो आदारनि लाहार फाहार बिस्कुटा गैयामोन नालाय लायब्रबथारबाय आरो बियो हाबा नांथारगौ माने आदारखौ स्कुल गैया नालाय हालो दैलो 8था जागुलायबाय ओमफ्राय नै सासेयाबो जानायनि लाहार फाहार बिया खावबनो ओरैबायदि गोसोआव दं मैया जे मटर लानानै फैदों बाजारनिफ्राय आंनि जाग्राया बोरो मटर गोराखौनो अखाबाय हनै अखौबा सावसुबाय अखौबा अखाबाय भगबान ओमफ्राय 8थाबो जाखाबाय बारस्रोलायखाबाय टाइमाबो बुहुद खम सोरबा नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानैसो मिथिखाबाय जानो हागौ बिदि बुंनायनि मिनिङा मा सुनाफोर मानसिफ्रा बुङोना थाम्बनेल नायनानै नोंथांमोना मिथिखाबायदां होननानै थ' मतलब थाम्बनेलखौ सानखाबाय आरो नङाबा थाम्बनेलखौ लाखाबाय आंहा थाम्बनेल लायाखै ओमफ्राय सानखाबाय नालाय ओंखायनो बिदि बुङो खोमा आंबो बिदि बुंना होबाय आरोना ओमफ्राय नैबे रेड लेबेल सापातिया मायदिथाय आं बेखौ लोंफेराखै आरोना पेकेटनिखौसो एखेयानो जागोनदां गोबाव जाथारबायमोन लाबोनाया दिनै लोंनाय नायनोसै आरोखि आइसु माथो थेमा फिसायावनो ग्रोबसोलाय ओरैनोथ' रेड लेबेलखौ बेस्ट मोनो आङो एकदम आद्रोग थाद्रोग होननानैथ' बेहाय मोनथिया आरो ओमफ्राय ओरै साया गोदौगौमानियावनो सनाफोर आङो आदारनिबो एसे लाहार फाहार खालामसै आं न'खौ सिबाखै दे ओंखायनो आङो माने एसे जाब्रायैनो दंथ'यो आं दा खनसेनो ज' सिबसिगोन आं मिथिला नै बेखौ दांगोन आं दिनै बेखौ सिना दाख्लाम निरमा माबा माबि लाबोनानै दोननायसो दङ बाल्थिं गावनाय गारनायाव गैया नै सानसे नै सुनाफोर लागौगोन आरोना दिनैहाय आङो नारजिखौ एकदम एनै हाहाकार जाफैबायानो बावबाय होनांगौ उदै सिङाव सोहरगोन दिनै नारजि जागोन सिन्था खालामनाङा नारजि होनबाथाय खाब्रायखायो हनै अबेसे आंनो खाब्रायोबा थांबाबा थां एबा खासिसो प्रेक्टिस खालामबाय थां सना थां बिदि नङा एबा खासि नानियासो बुङो एबा खासियाव थांसै होनलायलायो लासैनो दांनोसै बेखौबो कप' सनाफोर ओमफ्राय सालुहांहां बेस्रानि फिसाजोआ आयो नोंखौ लाबोबाय सना EFG दिनैफ्रायनो थांनो रोंला जोंहा मा जाबावनांगौ जाखो दिनैफ्रायनो थांलाबा नानिया दे मा दे गावनो बोनानै लानानै फैदों बेस्रा आंबो होन्दोंमोन नालाय नोंहाबो खख' खालामनांगौ दे होन्दोंमोन नालाय दे मा दे ABCDEFG दे मालाय खननायखौसो खोनासंनो मोजां मोनो ओमफ्राय माबाया खख'आ होनलाय दे रोंगौ ना खख'खौ क ख ग घ ङ ए प्रभु लेखानि आपेलखौ आं बोरै मोननो बेखौलाय बेखौ नाङा ग्रेप्सखौ G for grapes आंगुर दे नों फरायबाय था आं साहा लोंनो
संसै आइसोर फरायनांगौसो बेखौ सङा आया आया नै जालायबाय बे नै मैया सारायाव दै लुहरनाया गन्दगलनो थाव दुंखानायाव थाब फरायदो दे ABCD नै जालायबाय नै गैला ओमफ्राय ओरै साहाबो लोंसै फिसाजोनि गाइखेर दै एसे लगायनाय ओमफ्राय ओरै दालिबो जाननानै लानोसै आङो नारजि खफ'खौथ' नायफिनखाया नालाय फुंनि खुनुरुखुम जाखांनानै साफा खालामखांनानै लगे ला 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 सुराथ' गैखाया नालाय सालायखान्दानियालाय आरो माथोबाव नारजिखौ एसे फुदुंना लानोसै सुनाफोर ना बारा बुरजा होआ सुनाफोर जाग्राया सासेल'खा नङा होमबा आंबोथ' हाखाया एसे होबावनोसै जागोनहाय सिफ्लेबा दा बेनोबा खाहाबलायगोन जाग्राया मालाय गोखाखौ हाखायो स्रेम खालामना लानोसै पापर बायदि र' आयै नों गेफुङै नुजाबावदों बियो थ' खिथु सुनो नै जालासोलाय अब्लासिमहालागै दालिखौबो एसे थाव सोनानै लानोसै बेबादिनोहाय नोङो गाहायावबो सान्थि होआ गोजौआवबो सान्थि होआ दालि प्रभु हरे कृष्ण ओमफ्राय एफाजोंनो नैखौ सेरहरबावनोसै थारमाने नारजिखौ बसनाफोर नै सिफ्लेथ'वाखैनो थाव सेरनानै लागोननि र' सामब्राम सेरनायावनो एफाजोंनो संख्रि हालदै होनानै एवखाबाय मानसियाबोथ' गोरोंखासो नालाय साइन्टिस्ट जायो गोखा नालाय गोखा बेयावलाय आरो मा टेस्ट जाबावनो गोखासो आंनिबा आरोना नाजानोसै सुनाफोर एसे गोथाव खालामनो गोजाननि आलासि जानायनि खोथा नालाय ओमफ्राय ओरै सिफ्लेना लानोसै र' एलाय स्रेम पापर बायदि जाजोब्बाय गोरों गोराफ्रा मिनिसिगोनसो खोमा मादि नारजि खफ'हाय बेलाय होननानैहाय ओमफ्राय आंबो हारसिङै संफेराखै दे सुनाफोर सयत्य बुङो फुजि बिथां फैबा दाख्लै गाव जानाय गावनो सिफ्लेनाय गाव एरलाय मा एरलाय बिदिसो आरोना बे एसे एरलाय आं एसे एरलाय हारसिं सङाखै दा दिनै हारसिं संगोन आरोना जेब्लायबो संनायाव नोङो फुजि बिथांखौ लोगो मोनबाय थायो नामा एलाय जाबायथ' गारला दंसै बेखौ आरो माथोबाव बरिया जाबाय नै स्रेमनो नारजि ओंख्रिखौनो जानो हाया आङो रुगारलायनायखौनो बुरजा सामसथामसो मोनबानो जायो आंना आरो बे खफ'खौ जानो हानो आं ओइ मा बिथां थानायाव जबरदस्ति जादोंमोन आरोना बिथांजों लोगोसे हारसिं जानांगौ जालाय एसे गोथावथार होननायाव गोथाव होननानै जाफायो आरोना आंबो सुना अबेबा खामानिखौ अबेबा बुस्थुखौ नों मोजां मोनाबाबो नोंनि साइडनि मानसिया जुदि बेयाव गोजोननाय दङब्ला बेखौ एसे ज्राव मावो आरोहाय आङो जेरै जानो हासामाबाबो गोथावथार जानांगौ गोथावथ' होनबा गोथाव होननानै माने थुसोफानाय नियम दं आरोना हायाबाबो एसेनो नों जानायखौ नुनानै बेहा मोजां मोनगोन नालाय है गारलाना हरबाय आं नै जाग्राफोरनि थाखायथ' गोथाव जासिगोन बायदि मोनबाय आङो थांदो बाथां ओमफ्राय नै माजों संगोन होनोब्ला मैया एवथ्रमखानाय दङ ना बेखौ आरोना खर'खौबो हरनोसै मानो होनबा नैबे बुस्थुआबो एसे गोबाव गोदौखाबाय ओमफ्राय लान्जायखौबो हरबाय ओमफ्राय आरो बेखौ फिसालानो भाजा एवनोसै ओमफ्राय आंबो बिनिखौ जानो हानायनि गेरेन्थि गैया नैबे ससेखौ आंबो दोननोसै मोनथामखौ जोंहा बिमा फिसा सानैजों मोनथाम ओमफ्राय नै बियो जाबाय दे दा जबरदस्ति आंखौबो जानो थिनखागोन बे बुस्थुखौ मिथिखाबाय आङो वाव नुनायावथ' मोजां नुबाय ओमफ्राय माथो होनबावनो आरोना बे एसे गोदौबाय थाथोंसै अब्लासिमहालागै ओरै नागिरसैलै आङो मा दङ जेबो गैखाया गाजरजों आलु दरनैसो एग्लिहरनोसै बेनो ओंख्रिया जादा जा ओमफ्राय दाना मैया ना माला सासे बिमाया नुदों जाहैदों आंखौ बिमा माथो नोंखौ नुनायाव केमेरायाव फास्ला नुयो खिन्थु एसे मथिया नुयो माथो फिसाखौ पापिफ्रा माने आंखौ थगायदोंसो सानो खोमा आरोना माने आं एथ' बारे बुङो दांखोलोदो जाबाय होननानैहाय खमसे खम 90-100 केजि थांसिगोनसो रियेल आं ओरैनो बुङा नों मारगौ केमेरायाव बोरैबा खौल'ल' नुमारो आंखौ ओमफ्राय
आस्लियाव जाय लोगो मोनगोन बियो बारदावखागोन अ मा गयो अमा बुरायाव ओमफ्राय फैखो होननानै आरो सबाय बिमा जेव खोथायाबो नंखाय नङा बेबो रियेल आं रियेलखौसो बुङो बेबो केमेरायाव उथिया मालाय दाम बारानि केमेरा नालाय थ' आस्लियाव नुयोबा बेखौ बारदावखागोन आं मोनथिखायो मा होनो हिन्दीयाव मोनसे काहाबत दङ ना जो दिखता है वो नहीं है होनलायनाया बिदिसो जाहैबाय आरोना केमेरायाव जानुयो आस्लियाव बिदि नङा दांखोलोदोआबो अरिजिनेल एन्ड सबाय बिमा जेवआबो अरिजिनेल आरोना थ' आं डाइरेक्ट खिथानानै लाखायो एकदम नंगौखौ नंगौ इसोरनि देन बाट हा मोदोमा नाजागोन आङो बिदि थाया आरोना ओमफ्राय ओरैबायदि सौग्लिन बायदि रागा जोंदों आङो रायज्लायगारासै दा आंजोंहाय नुनानैल' थाबाय जाहैदों ना गोजाननिफ्रायसो नुदों ना मादोंथाय आरो खाथियाव नुदोंबा रायज्लायथारनांगौमोन आरोना गोबाङानो बुङो गियोसो नामाथाय खाथियाव नुनानै दागामाखौ अ मागौ बिदि मारसो होननानैहाय माथो केमेरायाव आलादा नुयो होननानैहाय थ' रायज्लायहाय मुगैनाङा आरोना आंखौबो लोगो मोनबाथाय आब' बा बिमा बा आगै होननानै रायज्लाया आरोना बिदि थानो नाङा गोबाङानो कमेन्टआवसो हरो लोगो मोन्दोंमोन आब' नोंखौ नुदोंमोन आब' नोंखौ नुदोंमोन आगै होननानैहाय मोथो रागाबो जोङो आरो एसे लाजिगारोबो आंखौ मुगैबायदां होननानै आरोना थ' रायज्लाय बेनिफ्राय ओरैहाय आंना गोखा ओंख्रिया जाबायानो नायाबो नै लोथोनै रुइजोब्बाय जाबाय बन्द' खालामसै आं संख्रिबो एसे सोलानायबाय आरोना थिग थाक जाबाय संख्रि बारा जाग्रान जाद नंखाया आंसो मोसौ बायदि संख्रि जानो हाग्राया दा आंबो एसे खम खालामदों संख्रिफोरखौलाय आरो माथोबावना खम खालामदों माने मा फिसाजोनि थाखाय थोरसियाव लाना जानो हाया गावहासो हुलुनानै लांनो नागिरदों ओंखायनो जानायानो जाला होननानै लोथो फोथो जाजोब्बाय बरिया बन्द' खालामसै जोबाबो सिखायनो नंला जाग्राया आरोना गोथाव जायाबाबो अननानै संनाय गोसो होनानै संनाय जाग्रायाबो गोथाव मोनखागोन मिथिखाबाय आङो एकदम टाइम गैला सुनाफ्रा आरोना आं माबार जिबो सुनानै फैबाय बेनिफ्राय ओंखाम जानबाय नै गाजर आलु एवनांगौ बेनिफ्राय नै थाइबेंखौबो लेमनानै लाखाबाय आरोना दा खाजि हानोसैल' बेखिनि खामानि जोब्बाथाय एसे तुलु जानोसै फ्रि पटापट ओमफ्राय सुनाफ्रा आं बे ब्लगखौ गोलाव खालामला आरोना बेखिनियावनो दोनथ'नोसै हाथायफ्रा लोमलालाय आंना बेनिफ्रायथ' बेखिनि गालाय गुजायखौनो जायफोरा फरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो स्टेसनाव थांनोसै माबार बिमा फिसा साथामजों गथ' थायबाय थानोसै आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय